खांखिबो लाफा नों मा होदो थाइजौ हादो बिदिनो दे मोजां ना थाइजौआ गोदै ना गोखैथारलै गोखै गोखैस' जानो हागोन नालै इखो मिथिया हामारगन जानो हायो नै जा बिथाङा थाइजौ जादो खांसि लाबोदो माबा संख्रि लाबोफानदों नै खांसिखौ दोनफैबाय सिखाया गथ' फिसायाबो थाइजौ जानो फैदों हेल' हेल' होनो बदि खिथि बदि थाइजौ खाजि नै जा थाइजौ लाबोबावबाय थाइजौ थाइजौआ मोजां जादों माने सिदे सासेया थाना हाथारला खोमालै जानो लुगैनाया जंथावैबाय दाख्लैनि जायासै खोमा जायाखै सानदों आंसो रायजादों बुरिदो मा थाइजौ लाना बुंदों गोखैना आदिलानाव बिबार फैबाय थाबा दा उन्दुलांगोन आं बिदिनो माना दोननो मोजां नङा निजे थाइजौआ सोबाबाय रखरा आयदाय गेन्जि फुल माने जेखलिन गेन्दा माने आलु फाग्ला बानलु सिब्र' होनना बुङो मा टिउब मा होनदों टिउबमेट मा टिउब नायदिले लगायबाय माने मिक्स खालामबाय उसको भी नचाएंगे रं दैमा रं दं दै बानलु फाग्ला दाइसि जालांना दाइसि जानांसिगोन जाना होलै फाग्लाबो थालिर बिलाइ गैया थालिर बिलाइलै हात मुजा गानदो आखाइनि ग्लभ्स जोंफोरनाव रियेल ग्लभ्स गैयाना आखाइनि ग्लभ्स मोदोमलायबायलै आलु फाग्लायानो बाय मोदोमबाय नोंसोरथ' दा मबाइल नायग्राफोराथ' मोदोमनाय नंला मोदोमनाय संख्रि नांदों नाखैब्रा
टेस्ट नायनाय मोनसे बात जाबाय गासै जानानै जिबा हो वा अ मा दै जाबाय जाबाय ना जाबाय दे रिखि di bra di wow ini na ini kan na ini akan ai jana hello 왜 당근이 당가시노